जों हाबलांगोन इथिंजायबो हाबि जायोमोन मेन जगह हाय गाइस, वेलकम टू माय व्हाट्सएप स्टेटस। अभी वहाँ पे खाना दे रहा है, उसके बाद ये लाइन देखिए, बाकी लोग लेके आए हैं चावल थाली। ओ देखिए हम दोनों को गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ ज्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनो लोगोफोर ज'नो।